बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जै मोसै होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि भिडिअ क्लिप लानानै फैदों जेरावहाय हिन्दु संगठननि RSS जायखौ जोङो मोनथियो, नोंथांमोनाबो मोनथियो RSS होननानै, आरो बे जाहैबाय हिन्दु धोरोमनि मोनसे गिदिर संगठन। बिथांमोना हिन्दु धोरोमनि, हिन्दु फोथायनायनि मोनसे खामानिफोरखौ मावबाय थायो। बिथांमोनखौ पुलिस, SSB, CRPF बेबायदि जमा नांनानै गोबां बुदों, येस, होसो होसो बुदों। बेबायदिखौ नोंथांमोना भिडिअ नुगोन। बेबायदि भिडिअ लानानै फैदों अनजाग्रा प्रियफोर। मानो बेबायदि जाखो, मानो जादों, मानो बेबायदि बुजाखो, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो जोबनाय फारसे खोन्थाहैगोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे रादाबखौ नोंथांमोननो लाना फैनायनि जाहोना मा, बेखौबो नोंथांमोननो आङो खोन्थाहैगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, गोबां इन्टारेस्टिं जागोन, जेराव गोबां RSSनि मेम्बार्सफोरा बुजाबाय। बेफोर गासैखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो बुंनो नागिरदों, जेब्ला बेबायदि भिडिअखौ आं आपल'ड खालामो, इउटिउबनिफ्राय माखासे प्रब्लेम्सफोरा फैयो। अब्लाबो नोंथांमोना जेन मोन्थिथों होननानै आङो बे भिडिअखौ लानानै फैदों, मोनसे रिक्स लानानै। बे जाहैबाय इउटिउबनि गाइडलाइनखौ सेफायनाय जायो जेब्ला बेफोरबायदि दांगाबाजि, बेफोरबायदि बुलायनाय, माबा मोनसे बेफोरबायदि गाज्रिखौ जुदि आपल'ड खालामोब्ला इउटिउबा एसे उसुबिदाखौ खालामनानै होयो। अब्लाबो नोंथांमोना जेन मोन्थिथों बेफोरखौ, बेयावखायनो आङो बेखौ गावनो रिक्स लानानै नोंथांमोननो लानानै फैदों। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ नायग्रोदो। दरभंगा में डिप्टी मेयर के फेसबुक पोस्ट पर शुरू हुआ विवाद थमने का नाम नहीं ले रहा है। शनिवार को यानी आज बकरीद के दिन RSS और भाजपा से जुड़े लोगों ने डिप्टी मेयर के खिलाफ विशाल जुलूस का आह्वान किया था, जिसे जिला प्रशासन ने अनुमति देने से इनकार कर दिया। प्राप्त जानकारी के अनुसार शाम करीब 5 बजे प्रशासन को जानकारी मिली कि बड़ी संख्या में आयकर चौक के पास प्रदर्शनकारी बिना अनुमति के इकट्ठा हो रहे हैं, जिसके बाद SDO, DSP सहित बड़ी संख्या में पुलिस बल मौके पर पहुंचकर लोगों को समझाने लग गई। इस दौरान प्रदर्शनकारी और पुलिस प्रशासन में बहस हुई और धक्का मुक्की की गई, और तस्वीरों में हल्के बल प्रयोग को भी आप साफ देख सकते हैं। हालांकि लाठीचार्ज की बात को सदर SDO ने साफ इनकार कर दिया है। वहीं दूसरी तरफ भाजपा और RSS के लोगों ने आरोप लगाया है कि प्रशासन ने उन पर जमकर लाठीबाजी है, जिसमें कई लोगों को चोट आई है। इनका इलाज फिलहाल DMCH में चल रहा है। सबसे बड़ा बात आपको बता रहे हैं कि ये जानबूझकर हम लोग के जो BJP के जो मेन कार्यकर्ता था उस पर टारगेट पे किया गया सरकार में रहते हुए, और इस तरह का जो व्यवहार था एक क्रिमिनल के साथ भी नहीं किया जाता। जिस तरह का व्यवहार उन लोग का आज देखा गया है, हम लोग पूरे शांतिपूर्वक, हम लोग को आज सुबह से ही हम लोग को थाना प्रभारी का फोन, DSP साहब का फोन आ रहे हैं, और हम लोग को बताया जा रहा था कि आप लोग कार्यक्रम नहीं करना है आज। हम उसी विषय में अपने अध्यक्ष से हम कहें कि बात करके, हमारा अध्यक्ष जी जो संगठन के अध्यक्ष है, वो मेन सर्वे होता है, उनसे बात करके आपको सारा बात हम बताते हैं। हम लोग कार्यक्रम नहीं करेंगे, उसी को लेकर हम लोग आपस में सभी कार्यकर्ता बैठे और बात ही कर रहे थे कि उनका जो बिहेव था इस तरह का था कि हम लोग को जैसे शुरू से ही पहले से टारगेट किया हुआ था, और हम लोग को जबरदस्ती जिस तरह से मारा गया है वो किसी क्रिमिनल के साथ भी नहीं किया जाता है। लॉ में भी ये किया गया कि क्रिमिनल को भी आप टॉर्चर नहीं कर सकते, लेकिन आज हमारा देख लीजिए स्थिति, हमारा पैर तोड़ दिया गया है। हमको जिस तरह से मारा गया, कम से कम 100 लाठी हम लोग को मारा गया है, हमारा मोबाइल फोड़ दिया गया है। इस तरह का व्यवहार के ये सौतेला व्यवहार हो रहा है। 4 दिन से हम लोग यूनिवर्सिटी थाना में हम अपना केस दर्ज करने के लिए दिए हुए हैं, आज तक 4 दिन से हमारा केस दर्ज नहीं हुआ है। हम ये इसकी भी मांग करने के लिए हम बात कर रहे हैं, लेकिन कोई सुनवाई नहीं है। प्रशासन एक तरफा फैसला कर रही है, एक तरफ बिहेव कर रही है। ये बताइए, वो न्याय है? आपके साथ भी लाठी चार्ज हुआ? मेरे साथ 100 लाठी हमको मारा गया है। मेन टारगेट हम लोग को दिया गया था। किसने मारा? प्रशासन मारा है। प्रशासन करे कि हमने ऐसा कोई आदेश? आपके सामने में है, देख लीजिए स्थिति क्या है। यहाँ पे सैकड़ों कार्यकर्ता है, सैकड़ों वीडियो फुटेज मिल जाएगा, आप देख के पर बोलिए क्या नाम तरह का बिहेव किया गया है। नाम बता दीजिए। मुकेश कुमार महासेठ, वार्ड 12 के पार्षद।
जी हम लोग नाजिया हसन जी उप महापौर दरभंगा की एक्सीडेंटल उप महापौर जो बनी थी, उनके द्वारा हम लोगों के मातृ संगठन RSS को पाकिस्तान से तुलना किया गया था और डोनेशन की बात की गई थी। इसके विरोध में जो हम लोगों ने पुतला दहन का कार्यक्रम किया था, उनका झूठा FIR हम लोगों पर कर दिया गया, जबकि सब कुछ उस दिन भी प्रशासन के सामने हुआ था। लेकिन प्रशासन उसका झूठा FIR हम लोगों पर हो गया और हम लोग उसके देशद्रोह के मुकदमा चले, उसका कॉल डिटेल पिछले कुछ वर्षों का सार्वजनिक हो। इस मांग को लेकर आज यहाँ से आयकर चौराहा से मशाल जुलूस निकालने की हम सभी सनातनी भाइयों की योजना थी, लेकिन आदेश न होने का कारण बताकर हम लोगों को मशाल जुलूस निकालने से पहले ही हम लोग यही सोच ही रहे थे कि क्या किया जाए। प्रशासन ने आदेश नहीं दिया है, हम लोग सड़क पे निकले भी नहीं थे, अग्नि जली भी नहीं थी और प्रशासन ने आकर हम लोगों को, मुकेश महासेठ जी को, महिला कार्यकर्ता को, अध्यक्ष जी को, सभी के ऊपर धक्का मुक्की किया और लाठी चार्ज किया। बहुत जगह चोटें भी आई हैं, बहुत सारी। आपको भी चोटें आई है? जी आई है, बहुत सारी चोटें आई हैं। लाठी चार्ज में कहा गया कि महिला पुलिसकर्मी नहीं थी। लाठी चार्ज में महिला पुलिसकर्मी नहीं थी और लाठी चार्ज हुआ है, पुरुष पुलिसकर्मी ने ही किया है। महिला आपके? जी, और हम ये कहना चाहेंगे प्रशासन से कि बिना अनुमति के राहुल गांधी जी दरभंगा में छात्रावास में गए थे और हम लोग बिना अनुमति के अपने शहर में, अपने जगह, अपने परिसर के अंदर में भी मशाल नहीं जला सकते। ये कैसे संभव है? हम लोगों को कल गुंडा बोली है फिर से राजगीर की सभा में। वही नाजिया हसन जी, हमारी माँ मातृ संगठन RSS को पाकिस्तान से तुलना करने वाली जिहादी मानसिकता की नाजिया हसन जी कल भी गुंडा सार्वजनिक बोली है। वो प्रशासन तय करे कि राहुल गांधी जी कानून के बिना इजाजत के वहाँ गए थे, वो गुंडा है, या अपने परिसर में हम लोग तैयारी में लगे थे, प्रशासन मना कर रहा था तो हम लोग वो विचार कर रहे थे, तो हम लोग गुंडा है। जो पूरी तरह पीटा गया थाने में, हमको और मुकेश को घंटों बिठाया गया। अरेस्टिंग भी हुई थी? अरेस्टिंग भी हुई। अभी हम लोगों को बिठाया गया। ये क्या नाम बता दीजिए। बालेंदु झा, जिला मंत्री, भारतीय जनता पार्टी। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना बे रादाबखौ मोजाङै नायबाय। बे रादाबा जादों जाहैबाय नैबे सुनिबारनि ईद, जि बाक्रि ईद दङ, बे बाक्रि ईद दिनाव जानाय मोनसे जाथाय। नाथाय ईदखौ लानानै जादों बे नङा। बे जाथाया जादों जाहैबाय बिहारनि दरभंगायाव। बेवहाय RSS जिथु हान्जाफोर दङ, बिथांमोननि बिसय DCआ बेनि माखासे सान आवगायाव माखासे बाथ्राफोर बुंदोंमोन RSS खौ, आरो RSSआ बेखौनो गाज्रि मोननानै DCनि जिथु बिबुंथिफोर, बै बिबुंथिखौ गाज्रि मोननानै बिथांमोना DCनि मोखाङाव बेबायदि मोनसे स्ट्राइकखौ खालामनो थाखाय बे ईदनि सानाव बिथांमोना थि खालामदोंमोन। आरो बिथांमोननो पुलिस प्रशासन दङ, प्रशासना DCआ अलरेडि बिथांमोननो पारमिसनखौ होखायाखै जे बे दिनाव दाखालाम, नोंथांमोना जुदि खालामनोब्ला गुबुन सानाव खालामनो हागोन, नोंथांमोननि खुद्रिनायखौ दोननो हागोन, नाथाय बे ईदनि सानाव बे खामानिखौ दामाव होननानै DCआ अलरेडि बिथांमोननो मोनथिहोखानाय। नाथाय DCनि बुंनायखौ बिथांमोना मानियाखिसै, DCनि बुंनायखौ बिथांमोना लायाखिसै। बेनि थाखाय बिथांमोनहा बे जाथाया जादों, जेराव DCनि खोथाखौ मानियैनि थाखाय बिथांमोना पुलिसजों CRPFजों बुजानो गोनां जाबाय। गोबां बुजादों, नाथाय भिडिअ गासैखौबो होनो हाया। आं दहायनो बुंखाबाय, इउटिउबनि जिथु गाइडलाइन्सफोर दङ, बे आउट अफ गाइडलाइन्स जायो आरो माखासे प्रब्लेम्सफोरा फैयो। दा बेवहाय नोंथांमोननो गासैखौबो आङो दिन्थिनो हानाय नंलिया। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो आङो बे रादाबखौ मानो लानानै फैदों, जोंनि ख्रिस्टियानजों जेबो सोमोन्दो गैयै रादाबखौनो मानो लाबोदों, बे जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर। नंगौ, बिथांमोन होननानै आं बुंनो हानाय नङा, नाथाय बिथांमोन जिथु हान्जा दं, बे हान्जानि गेजेरनिफ्रायनो दिनै गोबां बेक्तिफोरा दिनै ख्रिस्टियानखौ तारना होदों, दिनै ख्रिस्टियानखौ सैसो होदों।
नाथाय दिनै रावबो ख्रिस्टियानफोरा बिसोरखौ बिसोरनि उल्थायै एगेन्स्टयै जेबो बाथ्रा बुङा, बिथांमोननि उल्थायै जेबो स्ट्राइक खालामाखै, बिथांमोननि उल्थायै बिथांमोनखौ साजा होनो थाखाय जों दाबि खालामाखै। नाथाय सोरगोआव थानाय आफा इसोरा मोनथिगौ दिनै बिथांमोना मानो नंखाय बाखाय दायावनो बुजाखो। जानो हागौ जायफ्रा बुजादों बै बुजानायफोरनि गेजेरनिफ्रायनो ख्रिस्ट'खौ तारना होग्रा, जिसु ख्रिस्ट'खौ गोबां मुगैग्रा हयथ' बिथांमोननि गेजेरावनो दङ, जायनि जाहोनाव दिनै नंखाय बाखायाव साजा मोननो गोनां जादों। आरो बे साजाया हयथ' इसोरनिफ्राय जानोबो हागौ। दा बेवहायसो आं नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों। दिनै अयनाय खालामग्राफोर, ख्रिस्टियाननि सायाव तारनाखौ लाना फैग्राफोर, ख्रिस्टियाननि सायाव गोबां रोखोमनि खैफोदखौ लानानै फैग्रा मानसिफोर, बिथांमोना बेबायदिनो आलादा आलादा रोखोमै हयथ' साजाफोरखौ मोनबाय थानो हागौ। येस अनजाग्रा प्रियफोर, गोबां रोखोमनि प्रब्लेम्सफोरा फैनो हागौ। दा दिनै जोङो नुनो मोन्दों नंखाय बाखाय दायावनो बिथांमोना बुजाबाय, जेरावहाय बिथांमोना बे सानसे सानखौ जुदि मानिनाय मोनब्ला, ईद दिनाव जुदि बे खामानिखौ मावामोनब्ला, दिनै मावनाय मोनब्ला, हमनानैला गाबोन मावनाय मोनब्ला बिथांमोना बेबायदि बुजानाय नङामोन। बिथांमोननि खुद्रिनायखौ डिसिनि सिगाङाव लानानै थांनो हायोमोन। डिसिआ अलरेडि बिथांमोनखौ बुंखाबाय थादों दि जे ईदनि सानाव मावनो नाङा, मानोना ईदनि सानाव गासै प्रशासन जितु पुलिसफोर दङ, सिआरपिएफफोर दङ, बिथांमोना ईदनि डिउटियाव थागोन। जिहेतु मोनसे गिदिर परब दङ मुस्लिम फोथायनायनि, दा बै परबनि थाखाय गासै प्रशासननि जितु पुलिसफोर, सिआरपिएफफोर, बिथांमोना गासैबो गावबा गाव डिउटियाव थागोन। दा बेवहाय बै दिनाव बिसोर थानाय नङा। दा बेवहाय बे समाव बे खामानिया जानाय नङा। नाथाय बे बाथ्राखौ बिथांमोना मानियाखिसै आरो गोबां बुजानो गोनां जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ मुगैयो, जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि बेरेखायै बांद्राय थाङो, जिसु ख्रिस्ट'आ हयथ' बेबायदि साजाबो होनो हागौ। दा जायफोरा दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मुगैयो, जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ खुदै गारो, अनेक समाव अनेक बेफोरबायदि खैफोदफोरा फैनोबो हागौ, जायनि जाहोनाव दिनै जोङो नुनो मोन्दों जे नंखाय बाखाय दायाव बिथांमोना गोबाङानो बुजाजोब्बाय। जायखिजाया अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ मोनबाय, नोंथांमोननो लानानै फैबाय, नोंथांमोना नुबाय। आं बेसेखिनियावनो दोनथ'नो हास्थायदों। फैबाय थानाय समाव गोदान भिडिअ लानानै फैगोन। नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो नागिरदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, मोनसे लाइक होदो आरो शेयार खालामदो। आरो लोगोसे नोंथांमोना मा सानो, नोंथांमोननि साननायखौ कमेन्टआव लाबोनो हागोन। दे अब्ला थेंक इउ।